लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बानायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे भिडिअ होगोनसै आं थांनायाव लिरखादों आङो भिडिअखौ ससे होगोनसै ओमफ्राय बिनि उनाव आङो फंनैसो माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों रायलायनोसै आरो नोंथांमोननि सापर्टआवसो नोंथांनि मन्दिरावसो आं रायलायगासिनो दै खिन्थु आं सोरनिबा सिंगल साइडआव थाङाखै ना फैदो नोंथांमोननो आं भिडिअ खिथागोनसै ससे नायगिरि नोंथांमोन दा जोंनि बुंनांगौथ' बेनो दा जोंनाव प्रमद बर' सार दैदेननायाव जोंनिफ्राय गोबां मानसियानो फैबाय फैनाया प्राइमारि लेभेलजों बा डिस्ट्रिक्ट लेभेलजों बे सायाव जोंनि बख' सारजों बख' सारानो जोंखौ दैदेनबाय बा जोंनि लिडारानो जों बख' सारा जेराव आखाइ होदों जों बेजोंनो जयैनो आखाइ हमलायनानै मावलायनानै थांलायलायगोन आरो दा बोसोरसेजों बोसोरनैजोंथ' हाजोबा नालाय एसे एनै खामानिखौ दा बोसोरथामल' जादों नै दाबो दा जों बेखौनो मोजांनिफ्राय मोजां नुनानै जों बेहायनो आगान सुरदों आरो जेरैबायदि जौगानायनि हाबाफारि जेरैबायदि जोंनि गेजेरावहाय सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारि बेफोरखौ गासै नुनानै मोनसे एट्राकसन जादों आरो बेबादियैनो फैगौ एमपि इलेक्सनावहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हागोनखौ जों नुदों खमसे खम जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो हाग्रामाया जुदि दादागिरिजों 15 बोसोर सालायदोंबा जोंनि प्रमद बर' सार दैदेननायावहाय 30 बोसोर 35 बोसोर जोङो बिटिआर ओनसोलखौहाय सालायनो हागोन। लोगोफोर नोंथांमोनाथ' नायखाबाय भिडिअखौहाय मा होनना बुंदों बि बख'नि दैदेननायावहाय NLFB नि गोबां सोद्रोमाफ्रा दिनै मा होनना बुंदों UPPL हान्जा जइन जागासिनो दङ आरो बिथांमोना बुंनाय बायदिबा माने UPPL आवहाय फ्राय NLFB फ्रा जइन जाजोबसिगोन आरो जायफोरनाखि दाखालि बावैसो जेनाखि केमो उथाय जादोंमोन बे ब्रादारमोनहाबो माखासेफ्रा माने UPPL आव जइन जानाय लामायाव दंसै होननानै मिथिनो मोननाय जाबाय बेसेबां सैथो मिथिया आरोना आरो मा होनना बुंदों गोबां फ्राय NLFB गासिबो केडारफ्रा जइन जाजोबसिगोन आरो बेजों लोगोसे गोबां माखासे BPF दैदेनगिरिफ्राबो दिनै मा होननानै बुंदों जइन जासिगोन UPPL आव जायफोरनाखि दिनैसिम माने BPF नि संख्रि मोनजादों बै संख्रि मोनजाग्राफ्राल' दिनैसिम BPF आव दङ होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय बाथ्राफ्रा बेसेबां सैथो जोंथ' मिथिया जोंथ' पाब्लिक जाबाय नालाय दा बिथांमोना बिदि बुंदों दा नोंथांमोननि गेजेराव जों माखौ बुंनो हायो होनना बुंदोंबा दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय NLFB आफादा NLFB गासिबो केडारफ्रानो UPPL आव हाबजोबगोन बेबो नङा दिनै NLFB आफादनि गासैबो सोरबा सोद्रोमाफ्रा दिनैसिमबो नांथाबनानै दङ बा सोरबाया दिनैसिमबो पार्टियावनो जइन जायाखै नङा होमबा थिग बेजों दिनै XNLFB ब्रादारमोनहाबो UPPL जों बिथांमोना दङ आरो माखासेफ्रा दिनै BPF जों दङ मानोना मोननैबो राजखान्थि हान्जाजों बिथांमोना दङ नङा होमबा बिथांमोना मोननैबो राजखान्थिजों साफा खालामनानै दङ गुबुना गुबुन गुबुन इसु लानानै गुबुना गुबुन गुबुन बाथ्रा लानानै माने राजखान्थिजों सिथाबना दङ आरोखि दा जों बेनि गेजेराव जों हमनो हायो दा जोंहा कनफिउजन जादों आरोखि ना सोर मानसिफ्रा सोरबा हाबखो मारै NLFB दिनै स' दिनै मा हाबगासिनो दङ UPPL हाबगासिनो दङ मारै दिनै गोबां जायगानिफ्राय दिनै मा जागोन स' दिनै मा BPF हाबगासिनो दङ मा BPF देरहागोन मा देरहामारगोन ना UPPL देरहागोन आरो गमामा जुदि UPPL आरो BPF नि गेजेराव सोरबा सासे आरो माने केन्डिडेट होखावोब्ला बेहा बोरैबा ब्लड देरहालांबालाय दा बेखौ जों गिनांगौ दंसै दा बेनिखाय दिनै आं बुंनो नागिरनाय जाहैबाय मा बिथांमोना होननाय बायदिबा जे जाय NLFB ब्रादारमोनहा दिनै UPPL आव जइन जादों माने बिसिनि न'खरा UPPL निखानो ओंखायसो बिसोर दिनै UPPL आव जइन जादों आरो जे समाव बिथांमोना NLFB मोन बै समावबो बिथांमोना मा होनना बुंदों UPPL खा माने UPPL खौ सापर्टार खामोन दा बेनिखायनो दिनै बिथांमोना आरो फर्मेलि UPPL आव जइन जाफिनबाय नाथाय भटआ बारायाखै भटआ बेनो बे एखे बारायखायाखै गोदोबो जा बेनो भट दाबो बे भट दं मानोना मानसिया दिनै फिक्सआव नुजादों होननानै बुंदों आरोखि दा BPF खौ बिदि बुंदों आं दाखालि मोनाखै होनबा BPF नि माखासे गोबां लाइमोन सिख्लाफोर दिनै कलेजनि मानि BPF आव जइन जाबाय बिथांमोननि भटआ बाङाखै बिथांमोना न'खरावनो माने BPF खा जास्ट दिनै फर्मेलि बिथांमोनखौ जइन खालामबाय बे आरो माब्रैबा मानसिफोरखौ बोनो हायो बे हिसाबै BPF आव जइन जाहोबाय दिनैबो UPPL आ माब्रैबा रायजो राजाफोरखौहाय बोनो हायो रायजो राजाफ्रा नै माने UPPL फ्रा जइन जाबाय होननानै मा दिन्थिनो हायो स' बे बिदिखौ नोजोर होनानै दिनै मा होनना बुंदों UPPL आव जइन जादों होननाय बाथ्राया बे आरोना नाथाय जों सोरनि खोथाखौ सोर लानो ओंखायनो जों माखौ नायनांगौ सोर माबायदि मावदों सोरनि मावनाया थार सोरनि साननाय हनाया गुवार सोरनि साननाय हनायफ्रा सोरनि मावनायफ्रा रायजो राजाफोरखौ बेस्ट होननानै खामानि मावदों सोरनि साननाय हनाया माने जाय सोर दैदेनगिरिया माने जोंनि रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों रायजो राजाफोरनि माने सुखु दुखुखौ बुजिदों रायजो राजाफोरनि आफद खैदां खैफोदखौ बुजिदों
स' बेफोरखौ जोङो मा होननानै बुङो जोङो नुनो हायो आरो बेफोरखौ नुनो हादोंब्ला नोङो नुनो हायोब्ला आरो नुनो हादोंब्ला नोङो बे व्यक्ति नों सायख'नानै बर'खौ होबानो जाबाय आरोखि ना बिपिएफआ डेभेलप जादोंबा डेभेलपनि खामानि मावदोंबा बिपिएफनो होदो इउपिपिएलआ डेभेलपनि खामानि मावदोंबा इउपिपिएलनो होदो सोर माबायदि बुंदों सोरनि रायज्लायनायफ्रा मा रोखोम बेखौ जों सालिजारि खालामदो आरोना नों आं गावनो सालिजारि खालामनानै नोंथांमोना बर'खौ होबानो जाबाय बावहाय सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएलजों जोंहा नांलायनांगौ खमलाव दरखार गैया नङा होमबा बिथांमोना राजखान्थि गेलेदों गेलेथो नाथाय जों सादाफोरा सरासनस्रा मानसिफ्रा जोङो नायनांगौ सोर माबायदि खामानि मावमारदों सोर माबायदि खामानि मावमाराखै जों बेखौ नायनानैसो बर'खौ होनांगौ बेखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय बाखि सोरबाहा जइन जाबाय थादों बेसेबां इउपिपिएलआव जइन जाबाय थादों बेसेबां बिपिएफआव जइन जाबाय थादों जोंहा बिजों जेबो सोमोन्दो गैया माने जों रायजो राजाफ्रा बुजिनांगौ नंमारगौ नामा बै जइन जानायफ्रा न'खराव इउपिपिएलखा नामा ओंखायनो दिनै इउपिपिएलआव बिथांमोनखौ जइन जादों जायफोरनाखि दा बिपिएफआव जइन जागासिनो दङ बिथांमोना बिपिएफनिखा नामा ओंखायनो दिनै बिपिएफआव जइन जादों जोंहा बेजों मेटार गैया जों सरासनस्रा रायजोफ्रा जों नायनांगौ सोर डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बेखिनिखौ नायनानै नोंथांमोना बर'खौ होबानो जाबाय बेखिनियानो आंनिफ्राय खावलायनाया थेंक इउ